दे दिनैनि नैबे कसुगाव ओनसोलनि ताकामपुर हाब्रुबिल गामियाव मोनसे मोजां हाबाफारि बे हाबाफारिया दिनै नैबे ओनसोलनि दै लोंनायनि समस्याखौ फोजोबनायनि मोनसे जागायजेननाय आरो नैबे ताकामपुर हाब्रुबिल गामियाव मोनसे दै जगायनाय आसनि दिनै जागायजेनदों आरो बे जागायजेननायाव जोंनिनो लकेलनि एम मानजाथाव उकिल मुसाहारि जोंनिनो UPPL दोलोनिनो इउथनि समनाथ नार्जारी बिथां दङ जिरन बसुमतारी बिथांमोना जोंनि बाहागो लादों रायजोफोरनि समस्याखौ समाधान खालामनो थाखाय BTR सरकारा जेब्लाबो नाजाबाय थादों आरो जोङो एबारे नैबे साहा ओनसोलाव जेसेबांखिनि दै लोंनायनि समस्या दङ बे समस्याफोरखौ फोजोबनायनि जोंहा मिशन लादों आरो एबारे सेन्ट्रेलनि JJM जितु जल जीवन मिशननि मोनसे आसनि दङ बेनि गेजेरजोंबो जोङो नैबे ओनसोलाव थानाय दैनि समस्याफोरखौ फोजोबगोन बिनि बादैबो जोंहा BTR सुक्ति दङ BTR सुक्तियाव जोंहा दै लोंहोनायनि नैबे साहा ओनसोलाव थानाय जेसेबांखिनि बर' ओनसोल दङ हाजोनि सेराव थानाय हायेन ओनसोलाव थानाय बर' ओनसोलाव मोनफ्रोमबो गोग्गो दै लोंहोनायनि बेबस्था जोंहा नैबे साननैसोनि गेजेरनिफ्रायनो जोंनि सुक्तिनि दफाफोरा इमप्लिमेन्ट जानायनि उनावनो खामानिया जाबावसिगोन आरो जों आसा खालामो जे जोंनि नैबे साहा ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो गामिया गोग्गो दै मोलोंनायनि बेबस्था जोंनियाव फैगासिनो दङ दा बेखायनो बिनि मोनसे दिन्थि महर हिसाबै दिनै जों आंखौ नैबे गामिया लिंहरनानै इन'ग्रेसन खालामहोदों बे इन'ग्रेसन खालामनायखौ जों आसा खालामदों नैबे ओनसोलनि मोनसे समस्याखौ समाधान जाबाय होननानै आरो बिनि बादैबो जोंहा गोबां जायगायाव मोनसेनि उनाव मोनसे समस्याखौ समाधान खालामनायनि थांखि लागासिनो दङ जों आसा खालामो प्रमद बर'नि दैदेननायाव BTR सरकारा जोंनि ओनसोलाव थानाय दैनि जेंनाया लासै लासै जोबलांगोन सार बियो जागासिनो दङ जोङो सेन्ट्रेलनि JJM जल जीवन मिशननि गेजेरजों जोंहा LP स्कुल ME स्कुलफोराव मोनफ्रोमबो LP स्कुल ME स्कुलफोरावहा दायो वाटार टेंकि बसायनाय खामानिया जागासिनो दङ बबेयावबा जोब्बाय किन्तु नैबे साहा ओनसोलाव जेराव माने 200 फुट 300 फुट जावनांगौ जानाय स्कुलफोर दङ बेफोर स्कुलाव जानाय नङा एसे गाहायाव जेराव जोङो 50 फुट 60 फुट जोंनो दै मोनो बे ओनसोलनि स्कुलफोराव अलरेडि टेंकि बसायनाय मेसिन बसायनाय खामानिया जाबाय आरो बहाबा जोङो बे खामानिया जोब्बाय किन्तु नैबे साहा ओनसोलाव समस्या मोनसे दङ जे बेहाय मेसिनजों नङाबा जाया बे फिसा स्किमा जोंनि गाहाय ओनसोलाव गाहाय जायगाफोराव जाबाय आरो जाय जायगाफोराव जायाखै बिनि थाखाय जोङो मोनसे सार्भे खालामबाय थादों सार्भे खालामखांनायनि उनावनो नैबे ओनसोलनि समस्याफोरखौ मोनफ्रोमबो स्कुलावहा दै टेंकि बसायनायनि खामानिया जोंहा आन्डार प्रसेसआव जोङो दायो सोलिबाय थादों दा बेखायनो आसा खालामो जोङो फैबाय थानाय समाव स्कुलनिल' नङा जोंनि राजुहुवा जाय जेराव अनुस्थानफोर दङ जेरै जोंहा गिर्जा दङ बहाबा बाथौ मन्दिर दङ ब्रह्म मन्दिर दङ बहाबा बायदिसिना बेफोरबायदियावबो जोङो दैनि बेबस्था होनायनि थाखाय साखाफारा जादों आरो बिनि थाखाय जोङो मोनसे थांखि खालामदों दा बेखायनो प्रमद बर'नि दैदेननायाव नैबे ओनसोलाव दैनि समस्याखौ जों फोजोबनायनि मोनसे मिशन बे मिशना दिनै जागायजेनबाय